अनजालि अनजालु आंनि अनजाग्रा आंनि आंगो लोगोफोर आंनि उर्ला फुथुला चेनेलनि फेमिलिफोर आं सोरांस्रि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो फैबावबाय नोंथांमोना खोनासंलांदो नोंथांमोना आंखौहाय गोबां कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदों खावलायहरदों आब' भिडिअखौ थाब थाब लाबो मानो एसेबां लेट मानो एसेबां मोनायाव हगारो होननानै गोबाङानो बुंहरदों आरो लोगोसेयैनो भिडिअखौ गोलाव गोलाव लाबोनोबो थिनदों गोलाव भिडिअ लाबोनोबा गोबां सम नांगौ जायो गोबां माथा मारिनो गोनां जायो अब्लाबो आङो नोंथांमोननि बुंनाय बायदिनो लाबोनो नाजागासिनो नाथाय गोबां बेस्थतानि गेजेरजों हायाखै आं लाबोगोन उनाव नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ नायनानैबो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ दाबोसिम जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज खालामनानै होदो दासान्दि आंहा गोबां बेनिखायनो आङो भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायाखै उननि समफोराव आङो थाब थाब लाबोनो नाजागोन आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होननानै आं बुंहरो आरो जायफोरा खालामाखै खालामनानै होलांथार दे आंनि सना फिथरफोर जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय अन्नानै नोंथांमोना नोंथांमोननि वाट्सएप फेसबुकआवबो शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनानै माब्रै मोनदों सोरनि केरेक्टारखौ सोर मोजां मोनदों सोर हामजादों सोर हामजायाखै नोंथांमोना आंनो कमेन्टआव फोरमायहर खाफालनि लिरनाय स्ट'रिया मा जाबोगासिनो आरो इयुननि समाव मा जालांगोन नोंथांमोना नायलांबाय था अन्नानै जोंनि खाफालनि लिरनाय स्ट'रि एबा काहिनियानो जाबाय जोंनि रियेलाव जाबोनाय जोंनि न'खरनि काहिनिफोर बे काहिनिखौ लानानैनो आङो बे फुथुलानि गेजेरजों नोंथांमोनजोंहाय दिन्थिनो सावरायलायनो सोलोंनो थाखाय आं लानानै फैदो अब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदिनि दिनैनि भिडिअ मा जालांगोन मा स्ट'रि दिनैनि भिडिअआ जों नायलांदोनि आरो आङो दिनै भिडिअखौ लाबोयैनि सिगाङावनो मोनसे निमाहा बिग्रोनाय थाबाय आङो दिनैबो गोबां बेस्थ' अब्लाबो आङो नोंथांमोनखौ खुसि खालामनो थाखाय गुसुंब्लाबो दिनै भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना नायलांदो भिडिअआ दिनै एसे गुसुं जाबाय अन्नानै निमाहा होदो आं इयुननि समफोराव गोलाव लाबानो नाजागोन थेंक इउ बाय बाय फैदो बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि सानै खर'फ्रा बा हादों अलंबारा हामारदों नांलायदों होननानै बा आंखौ बुरखायनोबो फैला आरो बे हरनि समावबो हारसिं उन्दुहैनो हामारदोंथ' बेबो हिनजावफोरासो आलादा उन्दुयो माबा जोंनिया बिसो हारसिं आलादा उन्दुहैयो बिसिनायावहाय माबायदिथाय मिथिखाथारो हिनजावफोरा एसेनो बोराबबाथाय नांलायबाथाय एक्सट्रा थाखायो खुद्रिखायो होननानै बिदि होननानै बुरखायनोबो फैला आरो आंजोंहाय आं नोंजों फैफालाबो आरो उन्दुथों बियो हारसिं थांफादेराबा आं बुरखायखायाबो आङो सानबेसे उन्दुयो नायगोन नहय आङो बे जेरै आंबो बिदिनो जागोन बाबा अलंबार उन्दुलांबाय ना नै बुरैयाबो मा जालायखो बे हरनि समाव जोंहा ओरैनोबा नांलायनानै आलादा दंखायो माखौथो गाबज्रि फैलायखो बे बुरैयालाय मा नांगौ जाखो बे हरनि समाव फिसालाखौलाय न' सिङाव हाबफैनानै सोंबा आं मा होननानै बुंनांगौ दे नांलायदों होननानै आलादा नुदोंबाथ' खोथाया बेलेग जाथारगोन मा होननानै थगायबावनांगौ जाखांलाय बे बुरैयाबो जि खाहाय एकदम रागायासो मोथो-मोथो आङो बिहामजो उन्दुबाय ना ओमफ्राय बाबायालाय बहा थांखो बिहामजो बाबायालाय माथो गैयानो आयै खिनो थांदों बियो दामानि मा सर' जादोंथाय बिहा ओंखाम जाखांनानै उन्दुनोसैबाथाय खिहैब्रबलायनाय सर' एकदम आंबो रागासो जोंनो ओंखारो सानफ्रोमबो नेनांगौ आं बिनि खिनायखौनो खिनो थांदों आयै ओमफ्राय मानोबामोन आयै मा खोथामोन आंखौनो बुंनानै गालांजागोन आं खोन्थागोन दे होमबालाय नों दा फैबा खोन्थानानै होदो आं दे नोंनो खोन्थादोंमोन ना LICनि खोथा बेखौनो आं बाबामोनजों रायलायनो होननानै गाबज्रि फैदोंमोन आरो दे दिनै रायलायबाबो जासिगोन गाबोन सानाव रायलायनोसै बुंनानै होबानो जाबाय दे बिहामजो दे दा बाबाया फैयोब्ला औ जागोन दे आयै आं खोन्थागोन दे उन्दुदो बिदिबालाय दे बिहामजो दे मोजाङै थर लानानै उन्दु दिन बोथोरफ्रा गाज्रि मैया हरावबो ओइ गामियावहाय सिखाव ना माबा हाबदोंहाय माबा हराव ओंखारग्रा हायथा मोदाय ना मानो स्रोद गोमोरोनो मानसि नुब्लानो मा ओंखारसोदोंथाय ओंखायनो एसे थर लायै उन्दु बिहामजो दरजाफ्रा गोरा मारिनानै ला बिसोर सिखावफोरा रावखौबो सिनाया रावनिबो न'बो मिथिया सान्स मोननानै हाबथारगोन आरो बिराद गुन्दाथारनो सिख्लाफोर हिनजावफोर नुबाथाय बाग्रायसोयोनो एसे थर लानानै उन्दु बिहामजो थैबायहाय दानाबा बुरैया माबा माबि बुंनानैसो गालांबावबाय सिगिदेरबावबायसो बे बुरैयाथ' मालाबाबो फैफेरामोनहाय उन्दुयैनि सिगां दिनैलाय मा नांनायनि फैखो ना जों सानै नांलायनायखौसो एसे थर मोनबाय बायदों नामाहाय
बेनिखायनो आंखौ सिगिनानैसो गालांबायदां हाब आंलाय माथो खोनायाखैनो बहाथो हायथा मोदाय फैलायखो माबा गुन्दा मोदाय फैलायखो आंलाय माथो खोनायाखैनो आंखौ सिगिदोंसो ना माथो जाखाय बे बुरैयालाय हारसिं उन्दुदोंना मिथिनानैहाय फोथायनोबो हाजोबाहाय जानोबो हागौ खोनानायालाय सिगांबो खोनाखादोंमोन आं हायथा मोदाय ओंखारदों होननानै आंलाय दालाय मा खालामबावनांगौ जाखो अलंबारखौ लिंहरनो ना हारसिं उन्दुनो बोरैबा बिसिना सिंफ्रावसो हाबना दंफैबायदांहाय गिनायसो मोनलायलांबाय आङो लिंहरनोसै नामा अलंबारखौहाय उन्दुनोनो हालाहाय जिरायनासो थानांसिगोन अलंबारखौ लिंहरबाबो आंखौ कमजुरि सानगोन ना आंहा आरो बेजोंसो बुरखायजानो गोसो आंसो बुरखायबा खोथाया बेलेग जागोनहाय आं थाथाबगोनहाय गिब्लाबो बुरखायग्रोथाराहाय आं दरखार गैया आंसो बुरखायजागोन मा हुवा गैयाखायनो उन्दुनो हायाखै ना माथो दाबो खावथं थं जिरायनानै दंबाय थायो बेयानोसो हारसिं उन्दुनो नागिरलायग्रा हायाफ्राबा इसोर फैमारबायहाय मोजाङानो जाथारबाय रहाय होमबाबो जेनथाराहाय आङो मा होनदों खनसे बुंबावलाय मा नों बेखारांखौ उन्दुनो हाया बायदि मोनदों नामा उन्दुनो खालखानसो जिरायना दंबाय थायो आङो माबासो नों गैयाबानो उन्दुनो हालाय जागोनहाय आङो मिसा उन्दुनो हानाया नोङो फोथायगोलै आंनो बुंबानो मोथिफेरा आं नोंखौहाय बिसिनायाव गोलैनाय लोगो गरदग्रा मानसियानोसो दिनै हरनि 10 बाजिलायलांबाय दाबो उन्दुवाखै मानोबासो खावथं थं जिरायना थादों ओमफ्रायलाय हारसिं उन्दुनो नागिरनाय मानसियालाय माथो फैफिनखो उन्दुहैफिनदो ना हिनजाव गैयाखायनो उन्दुनो बादों उन्दुनो हायाखै हिनजावनि मोदोम नाङैखायनो हारसिं उन्दुहै आं उन्दुफाखानाङा नङाबा बिसिनानिफ्राय जोख्लायनाय जागोन ओइ जोमै बिदिजों जायो नामाब्रा मा बुजिया हिनजाव थानानैबो माबा हिनजाव गैयैबायदि हारसिं उन्दुनांगौ ना मा बुजियाब्रा नोंलाय हिनजाव थानानैबो हिनजाव गैयालासिनो होननानै उन्दुनायावबा जिंगासिदों गावनिखौबा बुजिदों आंखौबा बुजियाना नोङो हिनजावा मा जानो लुबैदों मा जानो लुबैया हिनजावनि गोसोखौबा बुजिया नोंनि गोसोखौबा बुजिनांगौ आङो उन्दुफानोबा उन्दुनायावल' हिनजावखौ नांगौ बिदिसो थोद नोंनिया बांद्रायथारलै एसे दे उन्दुनोसै दावलां आंनि खाथियाव फैनाङा गोजान था हामालै जोमै हामा दे जाबाय मिलायदो हुवा हिनजाव नांलायबाबो उन्दुनायनि सिगां मिलायफिननांगौनोलै जोमै मा बुजिथाराब्रा नोङो माखौथो एफा बोराबनो मोजां मोनोब्रा दे जाबाय जोमै जाबाय सिन्था खालामनो नाङा दे आं नोंखौ गाबोन लांगोन बाहेरायाव ओंखाम जानो लांगोन आं मा गोसो जाहोजोबगोन आं मोखांबो साफा खालामनो होगोन दे जागोन जोमै ना दे फैदो खाथियाव एसे फैदो ना जोमै खाथियाव फैदोब्रा एकदम रानसाव मोनथारदों गोसोफोरखौनो गोसोआ रानसाव जाबावल' हिनजाव नांगौ ओरैनोबा हिनजावखौ नाङा बुंखादों आंनि खाथियाव दाफैखा गोजान उन्दुहैखा नङाबा नै हायाव उन्दुहैनोसै आङो नाङालै जोमै नाङा हायाव उन्दुहैनो आंनोबा बेलेगाव उन्दुहैनो नागिरनायानो नोंखौ अननानै नोंखौ गोसोखांनानै थानो हायैनि फैदो नोंजों उन्दुफानो आरो मा हायाव उन्दुहैनो मोना आं उन्दुनो होआ आंजोंनो उन्दुफानांगोन फैदोब्रा खाथियाव जोमै मा बुजिथारालै नों एसेबो सिरि उन्दुहैबा उन्दुदो नङाबा हायाव थांनोसै आंखौ जुदि हायाव थांनो होआबा नों हायाव उन्दुहैदो बुंखादों आङो दे जागोन दे इसेबां टेम्पार नायगोन नहाय आङो हरावल' आंखौ हासुनो फोजा गोनांथि गैया नोंनि गोनांथि गैया हाखायो आङो जि हासुनो ओंखारबाय आं दाना मा खालामबावनांगौ फोजानोसै नामा आइदे हासुनो ओंखारनाया लाखिनो हाथारला माथो बे आयाबो मा बुंनानै गालाङोना मा हायथा मोदायनो मा मोदायनो एकदम हारसिं हासुनो हायासो जाबाय दा आंहा गिनानैहाय दाथ' अलंबारखौ फोजानोबो हानाय नंला जिबायदि बाहादुरि खिन्थिफ्लांबाय आंबो उपाय गैला होमबाबो आं फोजाथारनोसै अलंबार सना उन्दुलांनो हादोंना नों दहाय मा बुंदोंमोनलाय रानसाव मोनदों होननाया गोसोखौहाय ओइ अलंबार खोनादोंना फै आंनिथिं मोखां जादो दे आंनि रागाया जोब्बायथ' अलंबार फैदो आं मोजां जाबाय नों हास्थायनाय मानि होजोबनोसै आङो ओइ अलंबार फैदो ना उन्दुनो ओंखारबाय आङो स्रि उन्दुदो बुरखायनो टाइमाव बुरखायजाया उन्दुदो उन्दुनोसै आं फुङाव सिखारनांगौ आंहा अफिस दङ ओइ अलंबार खोनाया नामा फंसे बुंनायखौहाय हासुनो ओंखारदों आं फै हासुयैनि बोराबनायाबा हिनजाव माथाखौनो नाङा ओइ अलंबार हासुनो ओंखारसोदों आं फैना हासुहैनि रागा जोंबालाय माथो हुवाखौबो नाङा खिहैनो हासुहैनो गासैबो हाजोबो रागा जोंबाबा हुवाजों नांलायबाबा गोथैसालियावबो थाहैनो हागोन हारसिं दाना आंखौलाय माथो नांगौ रागा थाबाल' गासैखौबो हायो रागा गैयाबा हाया नामा उन्दुनो ओंखारबाय हासुहै दाखालिनो माथो बाल्थिं बायनो लांखादोंलाय नोंलाय फैसा आंनिफ्राय बाल्थिङाव हासुहैदो बाल्थिं बायखायबाय दा बाल्थिङावनो हासुदो माला बाल्थिं बायलायखो आंलाय माला बाल्थिं बायलायखो दाखालि बायाखैनो हय आङो
नों फैसाखौ सोरांस्रिनो हरजोबनो नागिरदों नालाय बेनिखायनोसो आङो नोंखौ थगायनानै लाना थांफादों बायाखै आङो बाल्थिं साल्थिं बुंखादों आङो जल्दि हासुहैनो नङाबा नै बिसिनावनो हासुना जोबगोन आङो बिसिनाव हासुयोना बाहेराव हासुयोना माबा हासुयो हासुबाय था नोंनिसो लासिंसिं जागोन दा खोन्थाना जोबगोन आङो गासै गामियाव आंनि हिन्जावा मुथुरि बिसिना हासुयो होननानैहाय बेनो गाज्रि हिन्जावफोरनि स्वभाबा बेनो गाज्रि मोजांबा गोदै हुवानि खिथुखौनो गारनो बायो हुवानि खिथुखौनो गारनो हाया रागा जोंबा हुवाखौ नाङा हुवाजों नांलायबा हुवाया गाज्रि जायोब्ला हुवाया गोखा जायो हुवाजों थाफादेरनो उन्दुदेरफाजाबनो जाफाजाबनो रायलायफानो बायो रागा जोंनायाव जेरै हायो गोसो बायदि मावनो नरमेलावबो बेबायदिनो हानांगौ बे अलंबारहाय जाबायना सना बेना माखौथो इसेबां बुखिबाय थायो बेफोरखौनो गोसोआव लाबाय थायो नामा फैदो दे सना हासुहैनोसै फैदो रागा जोंबालाय आरो एसे एनैयालाय बोराबखायोना रागा जोंबालाय हुवाखौ नायनो हाया जायो नालाय बेनिखायनो हायो आरो हासुनो थांनोबो हायाब्लाबो हानो गोनां जायो आरो बायद'आवहाय बेखौनो आरो नांबाय थायो नामा फैदो सना फैदो हासुहैनोसै बिनि उनाव नोंखौ बांख्रबनानै लानोसै फैदो एबारनिफ्राय रागा जोंबाबो नांलायबाबो आं हारसिं उन्दुथारला सना फैदो सना हुआ आंनि दोरबि आमाय थुबिखो समफ्ल' फैदो हायथा मोदाय ओंखारदों सना फिथर हायथा मोदाय माबा बुन्दा हायथा मोदाय ओंखारदोंनो आंखौ हमनानै लांबा बोनानै लांबा नों थानो हागोन हारसिं आं गैयावनो उन्दुनो हायैनि दों आंखौ नागिरनानै फैबाय नोङो आरो आंखौ हायथा मोदाया लाङोबालाय मा जानांगौ फैदो सना फै दे थौ बुरखायनायाबा लाजाखाया मिस्टि बिदैनिख्रुइबो गोदैसिन हासुना फैखांनायनि उनाव आंखौ बांख्रमारगोनथ' आंजों थामारगोनथ' थगायबा हले गखाया मिथिखाया हले हासुना फैखांनानै बांख्रब जाखागोन फैदो हासु होग्रोथारदोल' आंखौहाय हासुखांनायनि उनाव मा जायो मा जाया बांख्रबा बेखौ उनाव नुसिगोन दे फैदो